बेफोरबायदि नोंथांमोनजों गोबां बाथ्रा रायज्लायनो दङ थ' जल्दि लाइफआव फैदो गासिबो जइन जादों थ' लोगोफोर नङा होमबा जामारबाय नङा होमबा 10K बेसांबा गोबाव नेनायनि उनाव लोगोफोर दे लोगोफोर मोननैसो बाथ्रा बहुत इम्पर्टेन्ट बाथ्रा रायलायनो दे नोंथांमोनदो स' दे जल्दि भिउवार्स फैदो दं एसे लामाजों थांनि दासान्दि 10 जन वाचिं जानानै दोङो स' लोगोफोर दायो आङो बुंनोसै बाथ्राफोरखौ नङा होमबा बेफोरबायदि जा आब'बो दोङो आब' हाय दा हेल' दै लाइभ फैगासिनो इउटुबाव र' कमेन्टखौ फरायाव प्लिज लाइक होबाय आं आदा ब्र' अके हेल' आदा मा खबर बरिया खबरा बहुत बरिया जिरा बसुमतारी हाय मा खबर आगै बरिया अनिता ब्रह्म हाय आदा माबोरै दं झाक्कास नै जा फोदारा फैबाय नै बा हाबा जानानै फैबाय नामा नै लाइभ दा इउटुबाव नै लोगोफोर जाया दासो हाबा जानानै फैबाय अमा बेदर ओइबा मालासो आंखौ लांफालायासै आंखौ लांफालायासै होनदो कमेन्टस आंनि कमेन्टआ मा होनदों बेखौ लानांगो मा होनदो नांगौ ओइ लोगोफोर आफाखौ खिन्थानांगौमोन थांबाय दा लोगोफोर गासिबो जाय नायगासिनो गासिबो लाइक थुना होदो नङा होमबा थ' लोगोफोर थेंक इउ स' माच मे दिल से माने मा होननानै साबायखर बावहरनाय जादों लोगोफोर स' नोंथांमोना गासैबो मिथिखागौ नङा होमबा दासो 10K साबसक्राइबार जाबाय आंनि इउटुब फेमिलिया लोगोफोर स' बिनि लोगोफोर मा होनो साबायखर बावहरनाय जादों लोगोफोर बे दिनखौनो आं बेसेबांबा माहानिफ्राय नेबाय थागासिनो दङमोन अ माय गड ओमफ्राय नै दायो लोगोफोर दायो आङो माने एसे दासो खाम जाखानो नालाय एसे बेरायदो आरो न' दे लोगोफोर मोनसे आं इम्पर्टेन्ट बाथ्रा बुंगोन होनदों ना जल्दि भिउवार्स फैदोब्रा मादि पहरा ओमफ्राय दायो लोगोफोर मोनसे फिसा पार्टि दोङो पार्टि माने सासे इउटुबार फैगासिनो जानो न'आव दा एसे पार्टि जागोन आरो ना लोगोफोर 36 जल्दि 40 बुंगोन 40आव दे होमबा रावबो कमेन्ट खामा कमेन्ट फैदो जोंलाय पार्टेन गैया फैगासिनो कमेन्टआ सरि औ माय गड कमेन्ट फैगासिनो थारमाने अफ जाना दङमोन कमेन्ट माबाया आबौआ बहा थांदों आदा आबौआ न'आवनो दोङो र' दा खोन्थिगासिनो दै गासैबो थाबाय दा लाइफआव सानदै मारिया हाय आदा कंग्रेचुलेसन थेंक इउ स' माच धनेस्वर बर' आं लाइक होबाय ब्र' अके अनिता ब्रह्मा आं नायगासिनो आदा अके कंग्रेचुलेसन 10K subscribers thank you so much good evening bro evening हाय फंबाय गुड इभिनिं गितानजलि बर' स' गासैनिसिमबो लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने गोजोन हामग्लायनाय बावहरबाय होनदों थ' मानि गोजोन हामग्लायनाय बुंफ्लांलायबायलै थ' लोगोफोर अके 40 जन वाचिं जाबाय स' आं दायो आइयाव थांगासिनो फुख्रिपाराव बिराद बरिया नेट मोनो बेयाव स' एसे नेथ' लोगोफोर एसे नेथ' दे 41 लाइभ जायगासिनो दे गासिबो थुना होदोब्रा लाइकखौ माथो होनलाय दे लोगोफोर बुंलाय भइस क्वालिटिया बोरै फैगासिनो र'दै फानि गेमार भाई 10K नि पार्टि समबारे कलेजआ अके धोरोमसा हाजोआरि माबोरै दं आदा बहुद बरिया बिफान ब्लग्स मा मैगंमोन अमा बेदर ओमफ्राय अमा बेदर दासो जाखांदों आं नायगासिनो आदा अके अनिता ब्रह्म अके रिया बर' वेलकाम आं आदा अके बर' लोगोफोर जागासिम मोनहैथारसिगोन जोङो दायो जों जायगासिम मोनहैथारसिगोन अके आदा गोरबो दा लोगोफोर नोंथांमोना आंखौ मा कुइसन दोङो दानो सोंखालाय आं दानो कुइसनखौ रिप्लाय होनो थाखाय नाजानोसै नङा होमबा आंनि सायाव मा कुइसन दाउट जादों नोंथांमोना
ओमफ्राय दायो सासे लोगो फैगासिनो इउटिउबार जाहोनाव एसे पार्टि जानो थाखाय 10K स्पेसियेल हिसाबै स' लोगोफोरा गोबां पार्टि फैगासिनो लोगोफोर स' सोरबा कलेजनि लोगो नायगासिनोबा दा मानडे खालि माने मानडे सबनाया जानोसै आरोना बारा जाहोआ साहा लोंगोन गाजा दे हामोना बिबि स्टुडिअ'आव बिदुर पार्टियाव लिंहरा माय आंखौबो माने बिदुर पार्टि माने कलेजनिफ्राय गासिबो देव समबारै जागोन दै के नार्जारि सुपार साट हरजायो माथो ब्र' सुपार साट माने आङो बेफोरखौ आं अनखौनो खालामाखै अनखौ माने आं रोङा आरो ना दासिमबो बारा नायबांनाय जायाखै सुपार सेट मा होनो मिथियो फैसा हरो होननाय नाथाय आङो दासान्दि एख' माबा खालामनाय जायाखै बेफोरखौ माने दासान्दि एख' जाथ'वाखैना स' र' मा ओंख्रि माने बेदर तुलिका मुसाहारि हाय आदा आंहा दासो अके 4332 लाइक्स लोगोफोर बहुद मोजां नांदों आरोना मा होनना बुंबावगोन लोगोफोर 10K जामारबाय स' बिदिनो आंखौ इयुनावबो थाबैनो 50Kसिम सहैगोन होनना नों आसा फरायनाय थाबाय स' आं हायावनो जनोसै लोगोफोरनि ओरैबायदि हेप्पि नांगासिनो हायाव जनाय माने अके 10K जानायनि आंखौ पार्टियाव जइन खालामदे संग्राय अके जाय आंखौ लोगो हमबानो जाबाय जाय पार्टि जानो लुगैदों आंखौ लोगो हमबानो जाबाय दै जुहि मुसाहारि मा खालामदों आदा जाकास स' लोगोफोर दा भिउआर्सआ खमायसै माथो भिउआर्सआ आं मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदोंमोन नोंथांमोना थांबायसो बाजैखौ खिन्थादो नै फैबायनो आसलि बाथ्राया आसलि बाथ्राया दासो फैदों आंहा बोरै बावगोन आदा आंहा क'क्राझारनिसो क'क्राझारनि लोगोफोर थांगासिनो जोङो माने 2 months 3 monthsनि उनाव मोनसे अल बड'लेण्ड राइड खालामनायनि जों मोनसे सानदों आरोना मोनसे माबा थांखि लादों स' बे जायानो जाया दा बुंनो हाथ'ला लोगोफोर स' जाबा गासैयाव बेरायगोन लोगोफोर क'क्राझार माने जोंनि बड'लेण्डआव जा जायगा दं गासैयाव बेरायगोन आरोना गासैयाव हाबगोन नोंथांमोनखौ लोगो हमगोन लोगोफोर आं गासैखौबो लोगो हमनो लुगैयो रिया बर' बाय ब्र' गेम गेलेनोसै बिदि कंग्रेट्स फर 10K नोंनिसिम गामि खाथिनिनो आं रिया बर' लाभलि नङा ना लाभलि बायदिसो खोनादों रिंसार गेमिं औ दा समबारै पार्टि कलेजाव अके जाय पार्टि जानो आंखौ लोगो हमदै आरो जाय सोर जानो लुगैदों आं मिथियाना नोंथांमोना बावगारबाय नामा उनाव बाजैखौ खोन्थादो माने लोगोफोर बाजैया भिउवार्सआनो गैलाना आं भिउवार्स फैबासो खिन्थागौमोन भिउवार्सआनो मा नै 36 दे 40+ जाबायमोन ना बाजै दा लोगोफोर नोंथांमोना जायखौ सानगासिनो बेनोब्रा थारमाने नोंथांमोना सिगाङाव सानखादोंमोन नङा होमबा बेनो नोंथांमोना मिथिखायो खोन्थालायनो दरखार गैया दायो आं नों आंनो रिप्लाय होआखै अ सरि माने नुवाखैमोन दै निखि बसुमतारि देलाय दा नुबायना नङा आं नोंनि एक्स स्कुलनि जुनियर है मा होनदोंलै हाय आदा हाय आजोलि मुसाहारि आदाया माहानिमोन नै खालामाखै आं फैदों लाइभ फैदों लाइभसो इउटुबाव भिडिअ नङा इयो होनदो दुगैबाय न' निड फर बाजैखौ सिनायखायो आं अके खिन्थादो बाजैखौ बुंदो प्लिज बाजैया बहानि औ माइ गड मा होनना बुंबावनो आं दे थारमाने लोगोफोर आंनि लाइफ फैनाया एसे लेट जाबाय हा लेट माने आङो 4टायाव उन्दुमोन नाथाय उन्दुना आं उथिनो रोङासै माने नै मेगना दाबो बुनायसो आंनिया ओरैबायदि उन्दुफ्लांबाय आं दासो उथिदो थारमाने नै उथिबाय खामजाबाय लाइभ फैखाबाय आरो ना 40 जन लाइभ फैबाय दायो हाय ब्र' आइ एम इउर बिग फ्रेन्ड अके वेयर फ्रम प्लिज टेल मी बिथुल लाहारि नाइस आदा देरहासार बर' बुंदो प्लिज बाजैखौ अके खोन्थागोन जोंनिया लोगोआ फैबाय नामा स' लोगोफोर बाजैया माने खेबसे र' मामोन दैजिरि वाटारफलाव थांफानायाव जि एसे नुदोंमोन बेनो आरोना
आरो महा थांफादों बियो आरो ओइयाव माने बगामाथि थांफानायाव बिब'सि एसे लोगो हमना फैनाया बेयाव एसे थांफादों बि सब नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ सोरखौ बुंदों आङो मिथिखायो आं बुंनो दरकार गैखाया गासिबो मिथिखायो नाइस आदा हाय ब्र' थाब खोथा बाजैखौ भेरगावआव माइसे लाइन मारियो माइ ब्र' देबजित बसुमतारी आयु जा समायनाखा आदा नोंना बाजैया गुड आदा दे गासिबो मिथिबायना दा गासैबो खोन्थानायनि थाखाय लाइक थुना होजोबब्रा जायजों नायगासिनो कमेन्ट गासै जोब ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना मा जागोन देलाय कमेन्ट खालामलाय आं माने गासैबो थांजोबगोन दै 3 मास 4 मासनि उनाव गासै जायगायाव माने बड'लेण्डनि गासैबो जायगायावनो गिदिंजोबगोन आरोना बाइकजोंनो सासे इउटुबारजों लोगोसे स' नोंथांमोन गासैखौबो लोगो हमगोन आं लोगोफोर स' आं डाइरेक्ट फाइनाल बुंनो हाया थांगोन थाङा नाथाय जों थांगोन बे जों बहुद थांखि लादों आरोना अल बड'लेण्ड राइड बाइकनि सायाव राइड खालामगोन दे नोंथाङा गासैबो बुं दे नोंथांमोना मा जागोनफोर दायो आंखौ नायगासिनो दङ दे खोन्थाहरलाय एगजाम माबायाव कमेन्टआव औ समायगोनथ' आदा सानैबो जा समायनायखा आदा क'क्राझाराव फैया थांगोन क'क्राझाराव आलासिबो दंखायो देलाय खोन्थालाय नोंथांमोना मा जायगानि होमबासो मिथिगोन नङा होमबा आंहा मा जायगायाव बांसिन साबसक्राइबार्स दङ नङा होमबा 50 जेन लाइभ दासो दे होनना कमेन्ट खालाम बिसोरना आगैया जा समायनाखा आं कार्बि आंलंनि माइ गड मा कार्बि आंलंनि नामा लांहिंनि नामा 52 लाइभस देलाय खोन्थाहरलाय कार्बि आंलं मानि सोमदोन बर' मा खबर आदा ज' बरिया खबरा बिसोर हाय ब्र' हाउ आर इउ आइ एम फाइन आर बि ब्लग्स देबजित खैराबारि देबजित बसुमतारी खैराबारि या लेखा आं भालुकपंनि आदा माइ गड भालुकपङावबो बर'फोर दङ आं दिनैसो मिथिबाय दै लोगोफोर सं थांगोन लोगोफोर भालुकपं माने माबायाव ना अरुणाचल प्रदेश ना अरुणाचल प्रदेश बेनो जागोन दे थ' लोगोफोर थांगोन आं खानसे भालुकपुङाव आं सनितपुरनि सनितपुर आं नागालेण्डनि ब्र' नागालेण्डनि माइ गड नंगौसो नङाब्रा नागालेण्डनि आसरित नागालेण्डआव बर'फोर दङ मोजांखौ बुं दै थगायना दै मोजांखौ बुं माने आङो थारमाने नोंथांखौ मिथिनो लुगैयो थारमाने मा जायगानि आङो लांहिंनि लांहिंआव थारमाने जोंनि सासे इउटुबार दङ ना एक्सट्रा इउटुबार ओमफ्राय आब' मिथि नार्जारि स' बिथांमोनखौ सिनायो आं सिनायो माने फेमासखा दङ बिथांमोना स' मिथियो आरोना आं क'क्राझारनि सनालि गयारि सुनिता बर' आं गरेस्वरनि आदा गरेस्वर आं क'क्राझारनि आदा बिथाराय नार्जारि बिरफुं ब्रह्म गसाइगाव माने गासैबो माबा आरोना क'क्राझारनि सनजय नार्जारि आदा थेंक इउ स' माच आदा माने लोगोफोर आंनिया माने 1 GB डाटा जोब्बाय आरोना स' बेनिखायनो नेटआ एसे अफ जादोंमोन गरेस्वरनि ब्र' अके आं अन्ध्र प्रदेशनि माबोरै खबरा अन्ध्र प्रदेशनि बर' माइ गड स' बहुतहि बरिया सामाल बसुमतारी रिया बर' आरो कलेजनिफ्राय अके माहाय दं नोंलाय आदा आङो नै फुख्रि सेराव जनानै दं ओमफ्राय जाहानि न'आ जाहैबाय बै बे ओमफ्राय नै नैबे आदा दुगैनायदों दे कमेन्टस खालाम आरो दे आं गासैखौबो लोगोफोर फारि फारि फरायगोन आङो मोनसेबो गालाङा स' बेनिखाय आं कमेन्ट फरायनाय एसे लेट जानो हानाय धोरोमसा हाज'वारि आदा आसाम आरो अरुणाचल बर्डार खाथिनि आदसा सुमिता बर' हाय आदा मा खबर देनां हाबायाव आंखौ लिंनो दा बावदे अके गासिबो लिंगोन आङो हाबायाव माने बहुत टाइम दङ दानोथ' दासो 20 इयार्स आरो हौवासाफोराथ' आरो निउ रेस्टुरेन्टआव थांनायमोन ना आरो निउ रेस्टुरेन्ट नुहाब्रा अलरेडि लाइक होखाबाय आं बर'मानिसो अके बर'मा निजोरा आदा जोंनि मानासआव बेरायनो फै खनसे अके थांगोन दे थांखागोन आं सानखादों मानासाव मोनसे थांखि दंखाय थांनायनि सानदों बर' आं नलबारिनि आदसा डिम्पु बरुवामोननि गामिनि ना
एसे नलबारि अके बिसिनि जागोन मा खबरमोन मारै दं मम्मी दैमारि बहत बरिया खबरा नोंनाव टटलापारा रिया बर आं कनफिउस जागासिनो सोर प्रफाइलखौबो मोजां नुवा नालाय देलाय खोन्थाहरलाय चुपचाप मा खालामदों आदा बडिफोरा जाग्गा जागोन लाभां अबंसा आइ लाभ अबंसा थांगासिनो लोगोफोर आइ लाभ अबंसा माने अबंसाया जानाव फैगासिनो दै बेनो इउटिउबारा जोंनिया र' देलाय अबंसा थाब फै नोंबो लाइफआव फैनो हागोन आं चिरांनि आदा हायनारि चेनेल अके रिया ब्र सरि टु नं टटलापारा मिथिबाय नोंखो आं मा सोर ड्रागन गेमार हाय राबिराम बसुमतारि बाजैनिया फैगोन ना फैया दा सरि बिजनियाव थांगोन गासिबो बर'आव थारमाने बर'नोलै बड'लेण्डआव जि जायगाफोर दङ बेयाव जों गासैखौबो जोङो बेरायजोबगोन आरोना बाइकजोंनो स' गासैखौबो जेनेबा सब माने एलुवेला गासैयावबो थ' बिदि बर'नि गेजेराव रावबो इउटिउबारा खालामाखै जों माने नुवाखै आरो दासान्दि स' जोंनो फार्स्ट जानानै बिदि खालामनाया स' बे थांनो थाखायबो बहुत नांगोन नङा फैसा दासान्दि फैसा गैथ'आ स' बेनिखाय एसे दानो नङाबालाय दानो थानांगौमोन आं बाक्सानि आदा अके थुलिखौ समायस्रि बसुमतारि फालुफुङाव फै आदा फैया नामा आदा थांगोन फालुफुङाव र' अरुणाचल प्रदेश अके आं अरुणाचलाव होनना मिथिया दे बेसेबां गोजान आङो बावगारबाय दै फालुफुंखौ देलाय खोन्थाहरलाय जोंनि उदालगुरिनिफ्राय बेसेबांसो गोजान जागोन फालुफुङा सामाल बसुमतारि हाय आदा खबरा माबोरै बाजैखौ माबोला लाबोखौ बाजैखौलाय लाबोखोलाय लाबोआखैना बाजैखौ दे बहुत टाइम दङ बेफोरो आं दायो बहुत टाइम दङ आं टकइनिलै टकिय'निलै सरि टु नट टटलापारानिसो अके दे गासिबो लाइक थुना हो जाय नायगासिनो जाय थुवाखै आरो ना जाय थुवाखै दासिम गासिबो लाइक थुना हो आं क'क्राझारनि आदा भिडिअ नायबाय थादों अके दिरलि मा होनो दिलि नार्जारि आजोलि मुसाहारि क'क्राझाराव फैया नामा आरो थांगोन क'क्राझाराव आंहा गोबां साबसक्राइबार्स दङ थेंक इउ स' माच 60 जों दायो लाइभ जागासिनो 64 जों दायो लाइभ जागासिनो लोगोफोर लोगोफोर लाइभखौ शेयार खालामदो लोगोफोरनो आंखौ मोजां मोनोबा आरो नोंथांमोना स' लाइभखौ शेयार खालामबानो जाबाय ओमफ्राय साबसक्राइब खालामनो थिनबानो जाबाय लोगोफोरखौ न'खरनिफोरखौ शेयार खालामबानो जाबाय बिमा बिफानि खोन्थाबानो जाबाय स' लोगोफोर आरो बिदिनो लोगोफोर थाबैनो आंखौ नोंथांमोना 50K सिमबो होगोन आङो आसा फारिबाय स' आजोलि मोसाहारि क'क्राझाराव फैगोन दादा आं लाइफआव फैनो हाथ'ला टिउसन टाइम जासिगोन अके दे टिउसन दङबालाय थांदो आरो ना दे मोजाङै फोरोंहैदो रिसा दैमारि उदालगुरिनि आं नोंनि भिडिअ नायो जा मोजां नाङो ब्र' थेंक इउ स' माच रिसा दैमारि रियाया एक्ट्रिससो आदा रियाखौ आइ न' बिरफुं मिक्स जाना नोंथांमोना गासैबो कमेन्ट होनो लोगोफोर आं रावनिबो कमेन्टखौ स्किप खालामा फरायलांगासिनो गासैखौबो आं नेबाय था कमेन्ट होना नेबाय था थारमाने एसे गोबाव जानो हानाय आरो ना गासैबो कमेन्ट होदों नालाय आदा जोंनि कालालुबु पार्क नायनो फैया नामा जेरावबो माथो कालालुबु माने बहा दङ जा खोन्थालाय टु नं टटलापारा बिपाना माने लोगोखासो पार्सनेलि आंजों स' ब्र' थेंक इउ स' माच सनालि गयारि क'क्राझारबो फैगोन नामा अके थांगोन क'क्राझार ओमफ्राय माने लोगोफोर जों माने गासिखौबो जायगायाव थांनो नाथाय गासिबो जायगानि खानैसो माबा गैया होमबा स्टारफोर गैया होमबा स्टार माने सब गासैखौबो लोगो हमलांगोन आरो ना एक्ट्रिसआनो जा इउटिउबारानो जा गासैखौबो स' बिदि जों सानदों स' बहुतै मोजां जागोन कन्टेन्टआलाय नाथाय जाफुङोसोना जाफुङा मेजिक फाइसु हेल' কি খবৰ বঢ়িয়া মেজিক ফাচু ক'ৰ পৰা আপুনি मा खबर दा बरिया खबराथ' बरिया ब्र' आंनिखौबो साबसक्राइब खालामना हो अके एमबि बर्डआव दा खालामगोन दे आंनियाव जाय रिकुवेस्ट खालामो आं खालामना होयोथ' फंबायमोन माने गासै आंनि नैबे गोरबोखुंगुरदो खामाबाबो आं मोनसे बेलेग चेनेल दंबावो
ज' बिदि गासिबो खालामनाय आं जाय आंनि रिकुवेस्ट खालामहरो ना साबसक्राइब खालामो सब खालामो किय आहा नहीं धोरोमसा हाज'वारि जोंनि भालुकफुंनिफ्राय उदालगुरि कलेज फरायहैनाय दं आदा आदसा माने एसे बारा गोजान नङा होमबा ना भालुकफुङा थांगोन हा थांगोन दादाया रायलायनो इन्टारेस्ट खोनाखायो रायलायनाया दादाया रायलायनाया मा होनगोन इन्टारसे खोनाखायो मारै थारमाने लिरनाया एसे माबा जादों औ माइ गड 73 लाइक्स दे लोगोफोर लाइफनि गेजेराव नांगौ 100 लाइक नांगोन दै 100 दे गासिबो लाइक खालामनो 100 100 जन हा 10K साबसक्राइबार जाबाय आरो लाइफआव 100खौनो लाइक मोनाबा एसे हामा नांगोन ना होनदो आयौ नै आखाइ सालायबाय थ' लोगोफोर नोंथांमोनजों रायलायनायखौ बिराद मोजां नाङो आं धेमाजि बिथुल लाहारि धेमाजियाव खनसे फै आदा भ्लग भिडिअ बानायनो अके धेमाजि थांगोन आरो राजीव रय हेलो ब्रो हिंदी से बात करो ओके ब्रो आप कहाँ से हो प्लीज टेल मी तो हिंदी तो ब्रो मैं पहले बोलना चाहूँगा मेरा हिंदी थोड़ा सा खराब है तो इसलिए ज़्यादा अच्छा नहीं होता मेरा हिंदी तो मैं कोशिश कर रहा हूँ मैं हिंदी में ब्लॉग बनाने के लिए मेरा हिंदी अच्छा होगा तो मैं एक्स्ट्रा हिंदी चैनल खोल लूँगा ओके तो मैं रिवील कर दूँगा धोरोमसा हाज'वारि आं उदालगुरियाव थांफेराखै आदा बेसां गोजान जागोन मिन्थिया थ' नोंथाङा बहानिफ्राय होमबासो मिथिगोन नङा होमबा बेसां गोजान जायो हेलौ फै लाइभ फैगासिनो लाइभ लोगोफ्रा नै आबौआ फैनो लाइभआव फैब्रा लाइभ इउटुबाव गासिबो नुगोन नै नायनो फायनो ब्रा डाइरेक्ट हेल' ब्र अके आदा बाजै दोंना गैया नोंना बाजै दोंना गैया जालाय सोरबा खिथालाय बिथांखौ खारगेस्वर बसुमतारी दा सोरबा खोन्था खारगेस्वर बसुमतारीखौ आंहा बाजै दंना गैया हेल' आदा बर' गेमिं बारफुं मिक्स चेनेल हाय बपन बर' आंनिया थांगबाय फरायफिनना हो आं बापनखौ नुवाखैलै दे बापन माथोआलाय लोखासो नङा होमबा दे सोंबाव मा सोंदोंमोन आं बोफिनला गोजौनिखौ बहुद कमेन्ट दङ सिङाव फिर फैगासिनो रेन्दाव मोसाहारि हा लिरदों बिथाङा हाय जागोन बियो आदा ना गार्लफ्रेन्ड दं ना आं दासो बुंखांबाय समाव आंहा गार्लफ्रेन्ड दंना गैया तुलिका मुसाहारि दोनथ'सै आदा बाय बाय आं खेला नायनोसै अके खेला नायनोबालाय दे लेखा सरि लेखा नायनोसै दे फराय दे मोजां फराय दे आगै आंखौलाय बिदि नायबाय थादोंबालाय नोंथांमोना रायजागोनसो आइमोनजों मा फाल्थु नायबाय थादों होनना दे मोजाङै फराय दे नोंथांमोना मा क्लासनि माबायाव फरायगासिनो दे खोन्थाहरलाय आं बिराद थारमाने मिथिनो लुगैयो माने नोंथांमोना मानि जेने मा फरायो हा देलाय खोन्थाहरलाय बेसेबां फराय दे हायेनसार बसुमतारी हेल' आदा सना थेंक इउ स' माच आंखौ आदा सना होनायनि थाखाय थ' सना होबा बहुत मोजां नङा आरोना गोसोखौ बर' गेमिं हाय आदा हाय मा खबर आदा बहुतै बरिया खबरा थ' नोंथांमोनजों बिदि रायज्लायनो मोनबा मा खबराबो मोजां जालाङो आरोना लोगोफोर अनजुमानि महिलारि हेल' अनजुमानि हेंसार बसुमतारी मोजां नुदों आदा लाभ इउ टु हायेनसा बसुमतारी अबंसा मा दोनदो बिटिया बय आदा मा ओंख्रि जानाय जोंहा मा होनो अमा बेदरमोन अमा बेदर बेनो आरो अमा बेदर जानाय जाखायो अमा बेदरखौ दासान्दिलाय मागानिफ्रायलाय दा दैलियानो जागासिनो अमा बेदरखौ दा एमबि बर' अके खालामबानो जाबाय ब्र' बाट नों बहानि आङो जाहैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि भेरगाव अके गामिया जाहैबाय थथलापारा KNG प्रडाक्सन
आंनिखौ बानाय आदा सना आंनिखौ बानाय माने बुजियासै दै केएनजि प्रडाक्सन बिटिआर बय ब्र ओंख्रि जानाय मा ओंख्रि जानाय अमा बेदर बिराद बुंखाबाय हायेनसा बसुमतारी मोजां नुदों जायगाखौ माने आङो नै मा होनो गामियाव दङ आरोना गामियावनो ओमफ्राय नै खानाया आंनि अबस्था गैया दै मैला जागासिनो माने आङो उन्दुदोंमोन एद टाइम बारबाय आं बुंदोंमोन ना माने सारिथायाव लाइफ फैगोन होननानै टाइम बारबाय सारिथायावनो सारि मोनखादों आं ओमफ्राय जल्दि मोखां सुबाय मा होनो ओइ फाय लोगोफोर ओइ नै जोंनिया इउटिउबारा फैबाय अबंसा बेयावनो फै लोगोफोर दसे उनाव अबंसाखौ नुगासिनो नोंथांमोना अके ভাসু ভাসু বাবু এইটো আমাৰ বাবুৱে ভাসু মেজিক ভাসু আচ্ছা सुनिता बर' आं नोंखौ मोजां मोनसोयो आदा सना थेंक इउ स' माच सुनिता बर' आंखौ मोजां मोनहोनायनि थाखाय ओइ नै जोंहा निता ब'आ निता सिंगार लोगोफ्रा ओइ निता सिंगारा ओइ थांबाय फैनायबा गाहाम जागौमोनलै बियो ओइ इखौ लिंनांगौमोन निताखौ लिंनांगौमोन दा हाला जागोन ना लोगोफोर नायनो नामा लोगोफोर नितामनि सिंगारखौ र' हायोबा लिंहरगोन इखौ आं दे नाम्बार दं लिंहरलायखो इस है नाङा दे आं कमेन्टखौ लोगोफोर फरायगरनो हाला दै गाज्रि मोननाङा स' बहुद कमेन्ट दं आं फरायगरनो हानि बारफुं व्लग्स ओके राजीव रॉय आपका बात समझ नहीं आ रहा ब्रदर ये बोरो भाषा है हमारा बोडोलैंड का असम से हम बिलोंग करते हैं सो आप कहाँ से हो प्लीज़ बोलना कमेंट में मैं आपके लिए हिंदी बोल रहा हूँ अंजलि बसुमतारी गुड इवनिंग आदा बिटिआर बय ब्र मा ओंख्रि जानाय अमा बेदरा बुंखाबायना एफ गेमार हाय ब्र मा खबर बहुत ही बढ़िया खबरा हम सिलीगुड़ी से अच्छा सिलीगुड़ी वेस्ट बंगाल सो ओके अच्छा सो सिलीगुड़ी में भी जाने का प्लान है हमारा सो लोगोफोर आं दायो खोन्थानोसै जोंनिया अबुं साखौ नै लोगोफोर जोङोथ' नुखाबाय थायो नङा होमब्ला जोंनिया दाखालि माबा होनो दाखालि बे मिटिङावबो जों सानैजों बिराद बेरायबाय जों थारमाने इउटिउबाव खासे लोगो नांगौ नङा होमबा स' बिथाङा आंखौ बहुद हेल्प होगासिनो आरोना बबावबा थांनाय मा थांनाय लोगोफोर ओमफ्राय मा ओंख्रि अमा बेदर ब्र बिटिआर बय धानेस्वर बर' आब'खौ नायनो आब'आ माने अमा आदार होगासिनो आं बेखौ खोन्थानो नागिरदोंमोन नाथाय मानसियानो फैयासै ना र' आं दा न'आव थांगासिनो लोगोफोर स' नोंथांमोना लाइफनिफ्राय थांना आरोना मा ओंख्रि जानाय अमा बेदर आब'दो फैदों लिंहर अके आब'खौ लिंहरगासिनो आं र' दै राबिराम बसुमतारी दे लोगोफोर 90 जोन लाइक जादो गासिबो लाइक खालामदो 100 लाइक खालामना होदो आदा नोंसिनिया मा गामि गोलैयो जोंनिया टदलापारा लाभ इउ आदा स' लाभ इउ टु रन्जित बर' बिटिआर बय ब्र मा ओंख्रि जानाय खैबार सों अमा बेदर खैबार सों मोनसिगोन खोमाथि बिटिआर बय गाज्रि मोना बिटिआर नार्जारि आब' सनाखौ देखायदो आदा नायनो अके र' दसे नै 5 मिनिट र' दै आं नै कमेन्टखौ फरायखांजोबनानै थांगोन आं नङाबा हामा मोनगोन आंनि कमेन्टखौ रिप्लाय होयाखैनो आरो खबरा बरिया हेल' ब्र अजय बक्सिं आदसा अजय बरिया खबरा नोंहालाय बोरै बिरबाय बसुमतारी दोंबा मोजाङानो आदा औ ब्र मा ओंख्रि जानाय पाबजि गेलेया नामा पाबजि गेलेयोब्रा मानो गेलेया जानो आंलाय तामामसो पाबजियाव प्र'सो आंबो प्र'सो पाबजियाव आयौ आंखौ जि असाइस नुखादो दासो नायदों फै न'आव थांसैबाय न'आव लोगोफोर दायो र' नोंथांमोना आब'खौ नायगोन होन्दों ना स' जों दायो न'आव थांगासिनो अबंसादों आंजों नै आं अबंखौ बेयावनो लिंबाय आं थान्दालै ओमफ्राय दायो जों एसे पार्टि फिसा दङ पार्टि माने 10K नि दा 10K आवलाय मा पार्टि जानो नङा होमबा लोगोफोर दै नै बिन'द बिटिआर बय बिन'दा थांबाय बिन'दा गैला बिन'द आरो गोदान सोरबा फैनाय गाहाम जाबावगौमोनलै हाय आदा बाबा मिरा दैमारिया आंखौ बाबा होनबायलै आं क्लास 10 नि आदा अके क्लास 10 नि मिथिसार बसुमतारी हाय अजय बक्सिं हेल' मोजां जादों आदा सना आं फार्स्ट इयाराव आदा अके फार्स्ट इयार थारमाने आंनिया कमेन्टआ लोगोफोर लेट फैयो आरोना
आङो दोखैनो सोंनाया नोंथांमोना दासो कमेन्ट होदो मानो कमेन्टआ एसे लेट फैयो 96 लाइक्स दे जल्दि 100 खालामना होदोब्रा आदा बाजै दोङो लगे अके आब' सनाया बोरै र' आब'खौ खोन्थिगासिनो दै र' आंथ' ना कमेन्ट दे गासै जल्दि 100 जोन लाइफ जा जल्दि दैले 100 मोनहैसिगोन ब्रा मानो थांफिनखो जुरेबा मो थांखो इयो जुरेबा ओइ नोंखौ नायनोनो मानसिफोरा इनि माने जल्दि फै दसे फै नै लोगोफोर नोंथांमोना नायनो होनबाय थानाया नोंसा आब' सनाया टेनटेरे दे एसे बुंदो 10K जानायनि दे आं नों पार्टि होनांसिगोन ना आंनोसो होनांगौ ना गोरबा 10K जानायनि आंसो पार्टि होनांगौ ना जोंनिया एसे बेलेग गासिबो मोजाङैनो दंना दे बोरै खबरफ्रा खोन्थाहरदो नोंथांमोना गासै आंथ' बुंखाबाय गोबां 100 बार जाबाय आं खबर मोजां बुंनो आंनाबो मोजाङानो खबरा नोंनियाबा 16.3 जागासिनो ना स' बिदिनो बिथांनिया 20K जासिगोन लोगोफोर स' बिथांखौ सापर्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय जाय सिनायखायदो बे जाबाय आब' साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै बयबो साबस्क्राइब खालामबानो जाबाय माने आंनि नामा जुरि क्रिएसन आंनि माने चेनेलनि नामा दे नामा जुरि बर'सो आं कमेन्टखौ लोगोफोर फरायग'नो हाला दे हामा मोनना दे बहुद कमेन्ट जाबाय दिनैथ' कमेन्ट फैबाय र' लोगोफोर नुबायना आब'खौ मालाय मा जुम जाखोब्रा अके आरो नायबावनो नामा लोगोफोर माने गामियाव हाबा दङ आरो ना ओमफ्राय गाबोन हाबा दिनै खिन्थु खबर लानो थांनायदो जोङो जों थांनायदो दे जों थांनि दे लोगोफोर गाबोन सपनाया सोरबाफोर जों गामियाव हाबायाव फैगोनबा फैगोनबा फैदो लोगोफोर ओमफ्राय हाबानि ब्लगबो फैगासिनो हाबानि ब्लग गाबोन हाबा दङ थ' बुंसा एसे फैनानै आरांना जासोबायनि आंहा फैबाय होनना बुङा होनदो लोगोफोर बिथाङाबो चेनेल दङ अबंसा मामोनलै आइ लाभ दे एसे बुंना लादोब्रा आइ लाभ अबंसा लोगोफोर आंनि चेनेलनि मुङा जादों आइ लाभ अबंसा स' नोंथांमोना सिनायाखैबा सिनायखादो लोगोफोर जाबाय अबंसा बसुमतारी आंनिनो बहुत आंगो लोगो आरोना स' साबस्क्राइब खालामदो लोगोफोरा अके स' नोंथांमोना मिथियाखैबा आइ लाभ अबंसा सार्च खालामबानो जाबाय स' बहुत बरिया कन्टेन्ट बनायगासिनो बिथाङाबो स' बिनो लोगोफोर दे 103 जोन लाइक होबाय स' थेंक इउ दे आं कमेन्ट फरायलायनोसै दे नेथ'दो जाय कमेन्ट खालामगासिनो नेथ'दो दानियाबा मा होनदो जिगाबाबो बेस्ट जागोनलै लोगोफोरनियाव जिगाब मुरुनोसै नामा आं फार्स्ट सेमाव फरायो आदसा ब्रादार जल्दी से हिंदी यूट्यूब चैनल करो ओके खोलूंगा भाई खोलूंगा हिंदी में तो मेरा थोड़ा सा बहुत वीक है और अच्छा है आदा सोना आई लव यू टू आगै बिफासा बर' आं सेकेन्ड इयार आदा आं धेमाजिनि आदा सना अके धेमाजिनि नों बहानि आदा आङो माने भेरगावनि टटलाबारनि डिस्ट्रिक्टआ जाबाय उदालगुरि पाबजि गेलेनो अके पाबजि गेलेब्रा आङो मोन गेलेजानो बर' सिख्ला अफिसियेल हेल' आदा सना मा खबर आं बाक्सानि आदसा बहुत मोजां खबरा आगै नोंनिया बोरै खबरा बाक्सायाव थांगासिनो जोंना अबं बाक्सायाव थांगासिनो नोंथांमोन गासैखौबो लोगो हमगोन लोगोफोर ओमफ्राय हाय ओमफ्राय लोगोफोर आं साननैसोनि उनाव आं गिभ एवेबो लागोन आरोना फुगोन जाथारा आङो सिख्लाफोरनि थाखाय एसे स्पेसियेल सानदों नाथाय दा बुंथ'वाखै लोगोफोर देलाय मा नांगौ गिभ एवेआव दे बुंहरलाय सोरबा सिख्लाफोरनोसो होसिगोन दा सेंग्राफोरनो मा होगोन बेनो जाबाय दा सिख्लाफोरा बहुत दाम गोसा जायोना सेंग्राफोराबो गिभ एवे दे गिभ एवे नांगोन ना दे बुं जल्दि दानो बुं आब' जुरियालाय आदा नायगौमोन दासो खोन्थाखांबाय आं बेंगलराव थायो आदा बिउटि पार्लार खामानि मावबाय थादों आदा अके जोबोद बरिया खामानि बिउटि पार्लार खामानि मावगासिनोबा आंबो उदालगुरिनि ब्र हेल' गुरबा आदा हेल' ब्र हाय क्या आप हिंदी से बात कर सकता है हाँ कर सकते हो लेकिन आप आज नहीं करेंगे बिकॉज 99% अभी मुझे बोरो लोग अभी देख रहे हैं ना सो इसलिए मैं हिंदी में आज बात नहीं करेंगे सो सॉरी ब्रो अबु जुरिया दे अबु जुरिया क्लास मा होनखोब्रा बुजियासै बिदिनो गोदान भिडिअ लाबोबाय था दा सना अके लाबोबाय थागोन आं मालाबाबो दोनथ'वा भिडिअ बानायनायखौ दे लोगोफोर
दे लोगोफोर आं दा मा सोंदोंमोन दे एसे बुंदो गिभ एवे नांगोन नाङा आदा आं फार्स्ट सेमाव फरायो आदसा हाइनारि चेनेल आंनि लाइफआ 35 मिनिट्स जालांबाय लोगोफोर आं 1 घन्टालासो थागोन दै लाइफखौ हा 1 घन्टा नायनोसै नोंथांमोननि रेसपन्सा बोरै नङा होमबा थागोन सानदों आरो ना दे 62 आं नोंनि फेन आदा नोंखौ लाइक खालामो आं थेंक इउ स' माच हाइनसार बसुमतारी आसाम हाय हेल' बिदिनो लाइभ होबाय था आदा सना अके जागोन दे फंबाय हाय फंबाय मा खबर बहुत बुरिया खबर आदा हाय आदा गोरबो हेल' लोगोफोर आयु कमेन्टआ बुरिया जाजोब्बाय आंहा मिरा दैमारि हाय आबा सना दा लोगोफोर बुंना गिभ एवे नांगोन ना थारमाने नोंथांमोना बुंदों आं कमेन्टखौ दासिम नुवाखै माने कमेन्टआ थारमाने बहुत गोजौ दङ आरो ना नोंथांमोना गाहायाव फिर कमेन्ट होगासिनो दायो स' आं गोजौनिफ्राय फरायबोगासिनो स' दायो फरायगासिनो दसे जाय कमेन्ट होदों नेबाय थादो लोगोफोर माइ गड आंनि आखाइ साबाय दे मोजां आब' सना आब'आ दङ लाभ इउ आदा थेंक इउ स' माच लाभ इउ टु जाखिउ नुदों आब' सना आदसा आब'निया दासो फैदों कमेन्टआ माने बहुत लेट जाबाय आंनि कमेन्ट फरायनाया हाय आब' मा होनदों थिखानांगो दे लाइभसो इउटुबाव हाय नो हाय खेबसेनलाय हाय नै हाय मा रिप्लायबो हरा रिप्लाय आं नुसनाखैलै सरि दे जाय रिप्लाय मोनाखै कमेन्ट खालामफिनलाय दासो आब' जुरिखौ नुना गोजोनबाय गोजोनदों आब' थेंक इउ आरो नायबावनो मा र' खोन्थिगासिनो आङो नुबाय आदा आब' जुरि नायगौमोन आं कमेन्टफोरखौ स्किप खालामनांसिगोन उपाय गैला आंनिया बहुत थालांबाय आंनिया बुंनाया एसे लेटब्रा आंनिया मा जागोन बारा स्पिड फरायनो हाया आं मा खबर आदा हाय आं टाइम गैथ'ला ब्र नायथ'ला अके टाइम गैलाबालाय मा खालामदों आरोना गावनि खामानियाव गाव नांदो नङा होमबा डिएसएलआर सेग्राफोर ना आं बुजियासै मा होनदों भिडिअ बानायनो गोदान लाबोनो हागोन आसा खालामो अके लाबोगासिनो भिडिअ बडि बुरिया लोगोफोर भिडिअ फैगासिनो हा स' नेनानै थाबानो जाबाय मानासाव फै अके थांगासिनो मानासाव बारा टाइम गैया र' थांगोन हा बिलाइस्रि नार्जारि आदा दाखालि 50 गल जुबलि मा गामियाव जायामोन ने मा होनो खाग्राबारियाव आरो ना खाग्राबारि जोंनि खाथिनिफ्रायनो हमना 10 किल'मिटार सोनाबजा थांबानो मोनो खाग्राबारिया स' बियो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि खाग्राबारियाव जादोंमोन स' देग्लायनि सेन्ट्रेलनि गल्डेन जुबलियावबो थांगोन होनना सानदों नाथाय थांनाय जागोनसो ना जाया आङो र' बिनो ना थांनाय जाबाथ' नोंथांमोना बहुद बुरिया भिडिअ नुगोन आरो ना नोंखौ नायनो लुबैदों आदा सना आंखौ नायनो दा नायगासिनोसोनलै आंनि खानाया असाइस जागासिनो माने आयु नै थांबाबो जाथारा मानो खम बियो खानाया मिरा बाजै खेबसे हाय होना दे लोगोफोरखौ नै मानसिफोर नायगासिनो नोंखौ नै नुबाय नै आमदानि नुबाय नै दे आखाइ सासुबाय आंहा मा खबर आदा बरिया बाइक 220 आदा सेंग्राफोरना आदसा हाय आदा हेल' नांगौ आं बुजियाखै बाइक 220 नांगौ ना मा होनदों ना बाइकखौलाय लोगोफोर दा सानथ'वाखै आं थारमाने एसे रांबो गैथ'वा नालाय बाइकखौ लागोन आं बाइकखौ लोगोफोर आं 220 नङाबा NS लागोन दै बे मोननै गेजेराव मोनसे लाखागोन आं 220 नङाबा NS 200 लागोन आब' जुरिया माबायदि दं आब' जुरिया न'आवनो दङ बियो हाय ब्र' हेल' रहित ब्लग्स प्रिति ब्र' हाय दा मा खबर बहुत झक्कास खबरा लोगोफोर मानोना 10K दा बयसो जाखांबाय माने मियाव हराव 10K जादों लोगोफोर ओमफ्राय फुङाव 10K 100 जादों आरो ना स' हरसेनि गेजेरावनो आरो 100 बारायलायबाय दायो आं 10K 200 जाबावलासिगोनसो स' थेंक इउ बिदि बहुत सापर्ट मोननायनि थाखाय बहुत गोजोनदों आरो ना गोसोआ मा होनना साबायखर बावनाय जादों लोगोफोर स' लोगोफोर लाइभखौ दोनथ'नोसै नामा ना मा बुङो सरि दे लोगोफोर जायनि कमेन्ट फरायाखै स' बहुत सरि थारमाने मा होनगोन दा एसां कमेन्ट खालामनो नोंथांमोना एसां अनदों आंखौ स' दे आङो पुराव थांगासिनो अके र' लोगोफोर 5 मिनिटसो लाइभ फैना लाइभखौ दोनथ'नोसै दे लोगोफोर हा गाज्रि दा मोनसै स' उनावबो गोबां रायलायगोन लोगोफोर नोंथांमोनजों
आब' जुरिया निताखौ नायगौमोन आब' जुरि निता आब' दासो थांबाय बेखौ आं नुसनासै नायखो नङा आं नुदो बे आंखौ नुवाखै आरोना नुनाय बायदि लिंगोन बेखौ आं र' खोन्थागासिनो गाबोन न'आव सबनायसन थांगोन आं निता ब्लनाव अके जोंनिया निता सिंगारखौ बर'नि फेमास सिंगारखौ खोन्थिगोन आरो ना लोगोफोर नङा होमबा आब' जुरि आरो निता ओमफ्राय हाय आदा नों मा गामिनिलाय हो आङो टलापारा गामिनि टलापारा भेरगावआव थानाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट मालाबा फैबा फैदो हा जानाव अलवेज वेलकाम खा आयु आखाइ साजोब्बाय बाय बाय आदा सना टेक केयार आं खामानि मावनो अके दे जाय जाय खामानि मावदों दे थांदो गासिबो गासिबो थांना दे र' लाइभआव थाबाय था गासिबो जाय जाय बिजि आरोना थांदो आरोना अके नेनानै थाबाय हाय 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 आदा सना हाय नोंनि जेबनि नामा मा नाम नाम थारमाने नामखौ आङो मानसिखौलाय खोन्थाखाबाय नङा होमबा नामखौ थारमाने खोन्थानो माना होदो आरोना दा आरो खोन्थालाबा आंहासो दोखो रायजागोन लोगो बेनिखाय खोन्थाथ'नो हाला दे थ' उनाव बे थारमाने माबा खालामबा आरोना खोन्थानो थिनबा खोन्थागोन आरोना can you share your WhatsApp number स' WhatsApp नाम्बारखौ आङो होगोन सानदों लोगोफोर स' गोबाङानो बिगासिनो आरोना WhatsApp स' ओमफ्राय जाय आंखौ साबसक्राइबारफोर लोगो दाखालि मिटिङाव लोगो मोननायफोराबो लादों WhatsApp नाम्बार स' होगोन लोगोफोर आङो एक्सट्रायै WhatsApp नाम्बार दायो गोदान खुलिगोन स' बेखौ आं गासैनोबो होगोन अके माने दासान्दि मोनसेल' नङा होमबा मोनसेल'बा एसे माबा जायो माने नङा होमबा नोंथांमोना गासिबो लागोन स' दे बुजि बसुमतारी र'लै आदा मा नायबावगोन नामा हाय मिरि बसुमतारी माबोरै दं बहत बरिया आखाइ साबाय लोगोफोर आखाइ साबाय मानो थारमाने खोन्थानो थिनाखै आंहासो दोखो रायजागोन दै आंहासो रायजागोन आंहासो बुजागोन तामाम गरमखा मा बुंनो लोगोफोर स' लोगोफोर दिनैनि लाइभखौ बेयावनो दोनथ'नोसै नामा मा बुङो लोगोफोर देलाय बुंलाय दोनथ'नांगोन नाङा थारमाने कमेन्टआ गोबां लेट फैदों आंनियाव हा नोंथांमोना कमेन्टखौलाय थाबनो लिरदों लिरनायालाय नाथाय आंनियावसो गोबां लेट फैदों कमेन्टआ कन्टिनिउ खालाम आदा कन्टिनिउ खालामनानै आखायानो साजोब्बाय आंहा सेस आखाया बोलो गैला आया मबा स्टेन्ड मोननायबा बरियाके फायनो हागौमोन आं न' मा जाखो माखौ खंगो जाखो बाय आदा अके बाय माखौ खंगो जाखो एसे बुंदोब्रा अके ब्र' अके गासिबो दे गासिबो लाइक होदो लाइक 120 लाइक्स जादों दायो 42 मिनिट दायो लोगोफोर लाइभ फैबाय 42 मिनिट आङो दासिम 43 मिनिट जाबाय आखाइ मोनसेजों नेरै भिडिअ हमबाय थानाया धेमालि नङा लोगोफोर आं मोनसे स्टेन्ड मोननायबा बहुत मोजां जागौमोन आरोना लाइभआनो ओमफ्राय लोगोफोर दायो जोङो अके बाय गुड इभिनिं स' लोगोफोर गुड इभिनिं अल अफ इउ गासैनिसिमबो गुड इभिनिं थाबाय लोगो दे आदा बाय अके लाइभ थाबाय था हाला आखाइ साजोब्बाय रदे आं स्टेन्ड मोनबा रदे लास्ट आब'खौ खोन्थानोसै आंबो थांसै दे दासान्दि बारा लाइभ गैला 55 जों दायो लाइभ जागासिनो दे लोगोफोर 95 जों मोनहैबायमोन आरोना आं 95 नुनाय बायदि मोनदों आरो 95 ना 85 मोनहैबायमोन दै लाइभआ स' बिदिबा बहुत मोजां नङा आरोना जिहेतु आंखौ गोबां मानसिफोरा खेबसे लागै नायगासिनो बिदि मोनसे माबा जायो आरोना अके बाय आदा अके बाय गासिबो बाय जेन होजोब्बाय आंनि चार्टखौ रिप्लाय हो अके आं नोंनिखौ आसाम क्रेडिटनि गासैखौ रिप्लाय होगासिनोब्रा आं गासैखौबो रिप्लाय होदों दोनथ'नाङा आदा स' सानैसो गोबां आंखौ नायबाय थानो लुगैदों माने सानाबो हाबबाय नालाय इनि खोमसि जाजोब्बाय बेनिखाय बा आखाइ साबाय आंनिया आदा आखाइ साबायनाय नोंना आदा सना औलै साबाय मानिका बर' आखाइ साजोब्बाय आंहा हमै हमै नेक्स्ट रिपर्टखौ लास्ट नायनोसैनो ओमफ्राय दोननोसै हा